लिलि लाला आलासि जानो फैला थांगासिनोलाय नै जोंहा बेरायहैनोसैलाय एसे बेरायनो फैनाय नालाय होनदो बेरायहैनोसैलाय फुंजानि ज' बेरायनो पाठानकट बेरायहैनोसैनो पाठानकटआव मालाय जायंनाव बासनि फैलायबाय नै बास हाइरडआव बासाबो नांगौमोन फैना गथ' गाखोलायबाय नै होमबालाय Kohan's baयदिथ' आरो दिनालाय ओरै थांबा बैयाव आयै सान्दुङा दिनै मा जालाबायखो होनबा नै सौफैलायबाय नै मोनसे जायगायाव दिनै सिनाय मोनै जायगायाव हाग्राबारियाव थाबायगासिनो सान्दुं गोसाथार नै आलासि जाबाय मेंबोजोब्बाय नै बाव गाखोलाय मोनसेल'बो नङा नालाय सौफैबाय नै पाठानकटआव दा मेंलायलायथारबाय नै गारि गाखोबाबो मेङो बोरैबा थांखो देन्जार दावराव दादाल' होनदों नोंखौनो नै हाथाया बोरै आनै हाथाया मा जाखो हाथाया बायजोब्बाय हाथाया बायजोब्बाय हामा जिखौ माबाना गारिखौ गेलेनोसै बेखौ अबहाय गेलेनांगौ बाव गेलेनोसै बैयाव गेलेनोसै गोगोम दावरावखा बेरायहैनोसैलाय मोनसे न'खराव बेरायहैनोसैलाय बार बारदोंना बिसोरो बायहेरायावसो गेलेनो समायथ' रिंजोबो नङाबा रुमाना सानैजों बै मानैया बायहेरायाव आवाज बारा खोनाया नै आवाजखौ न'आवबा देन्जार खोनाखायो आवाजआ सोलोंनानै दंखाय थेख्लाया नांलायबाय थानाय मालाबा बावफिनगोन बावफिनोलै होमबाबो मानसिफोरखौ ए जेख्लायनिसोना जेख्लाय रेजिमेन्ट फैगोन दा तामुलपुरावहाय तामुलपुराव दंजोबोमोन बिसोरो बेराय कारिगावआवहाय बेरायफैनाया ओमफ्राय दा जोंनि माबायावनो थायोसो सैमायाव नङा सैमाखौ आवलायनाङा माबा मैगं दंजोबो नावगैयाव बैथिंखौ जोङो खालायलायदोंमोन बेफोर क्वार्टारखौ गावस्रा मोनबा बेखौबो ग्रिन सिटआ बिदिनो गालांजोबगोन जायहाना मोजाङाव मोनफुंदों बिसोर मोजां मोनलायसिगोन आरो
नै गरसिबो दंलायबावोसो मालाय थायहांदोंमोन फैखाबा फैखानांगौ Dennis Dennis Biras hello hoनदो दे hi होनदो नै नोंखौ दा नुगोनथ' hi होनदो दे आयं दे hi होनदो दे आनै दे बिरा Dennis नि गेलेनो ल'खा दासान्दि हाबाब अल' ना मा होनखोथाय Dennis न' सिङावबा बांसिन होयो दरखियावसो जेरावबो जासै जुजोबखायो दावरावआ थैखागोनसो सानैजोंनो अयथासारखा सानैसो बेबायदि मोनदेरबावनांगौबा रुल लाद्राय नै आलासिफ्रा जोंना मा ओंख्रि ओरैबायदि ओंख्रिया बुरजाथार दालि दाउ ओमफ्राय टमेट' नाफाम बाथोन थाइबें खाजि कफि भाजा पापर आरो नै लावजों मा होनो ना बालाबाथिया गोरान मारै लाद' नाफामबो थाबाय नै ओरै माखासे नै संग्राया गोनां नुदों गोसोबायदि आरोखि जोंना क्वार्टार नालाय उफाय गैया नैबो जादों माखासे जाखांबाय हा बै सानैया जाया हनै ओरैबायदि दुस्थ'ल' बिसोरो जानोसै नै आंहाबो थोरसि लाखाबाय नों थाइबें गैयाना आयौ आं थाइबेंखौ मोनलांनानै जानो हाला माखौ थाइबेंखौ नै दे जादो दे बयबो जालायलायदो जायै लोङै थांफिनसैलाय नै जोङो दा थांफिननाय टाइम जालायबाय दिनै बोथोराबो बोरैबा अखा हांहां जादों नै ओरैसिना हाग्रा बंग्रा जाजोबो बे गारियाबा माला थांगोन बेखौ मिथियाना बेहाबो औ हारसिङैबानो पार्सनेलबा फैगोन मानो हायो ओरै नै बिदि हाग्रा जोबथार नै बिसिना बारखौ खुला खुला आरोखि बिसिना ना नै हामा अके दुस्थ'लै बियो गथ'आ आजा ओरैबायदि दुस्थ' जाफुनायखा नै मैगं मन्दिर दङ बिसिना मन्दिर दङ बाबा शिबनि दांदेरो आं हागालासो होथारलांलायबाय हनै सासे नै सोरनाव दांग्रांहैगोनलाय बियो नै नायलुदों सोरनावबा माबा खालामनो गोसोखांखालांलायबाय बियो हनै जिपेन बोखोलायनाय माबा मोनसे खालामहैबावगोन बे खारखायल' हनै थाबायनोबो रोङा थाबाया मा खालामहैगोनलाय बियो एबार गान्दलायाव गाखो जानो खायलायबाय खागोन खारखायल' हनै हनै होथारलांलायबाय बेयावनो थांमारगोन नामा बेलाय खारोल'खा नायनाय खुनु थाबायनाय गैखाया मेङाबोनो हायो उन्दैया खारनायल' हनै पार्कआव हाबहैबाय होलांबाय गैला हनै नुबाय खारै खारनानै बहा थांखो नुबाय थाबायखाया खुनु खारखायोल'
नै जाय जागोनबो थिथि हरदों आयै बारखैबाय हनै हैबाय हनै गाव नारहैबावबायसो होनबाय होलांबाय हारसिङै हनै हारसिं गेलेहैबाय खारोसो होनबायना जिनो खुनु थाबायखाया थाबाय रोङा थाबाया खारोसो नाय नाय सेसा फिसासो खारनाया नायगोन खारनाय बारै खारो नालाय सेसा फिसा बायदि बेदर फिसा सेसा जादों मा नोंनि ब्लगखौ नाय मिथिखागोन ना औ दादिखौ मा फैलाय दा उफ माबायो नालाय ए बे खारो नालाय उफुनबा बे माबाया सिरिजोबो नालाय उफुगासिनो दङ बिदिनो थाबाय गारि हामा खारला खारनायालाय हारसिंबा नों देनां नुथारथोंहाय बे दानिसा नै दानिस देनां नुबाय थाथों बेयो दानिसा बिराद दुस्थ'मोन होननानै खोन्थासै देनां बिराद जिब जुनार दं जायगायालाय जा मोजां थान्दानो मोजांनो औ बेरायनानै लास थाबायनानै सफैयो नैबेजोंबो जाबाय आरो बेजोंबाबो ना गारि फैयो बिमाखौ रायोथ' गस्ला गाज्रि जाजोब्बाय जाया ड्रेस गाज्रि जानायाथ' जेबो नङा एना एनो बथल ब्रासआसो जा बारदोंनो शपिंनिफ्राय फैगौ होनदों नामा मा लासै गारि मोनबाय